खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 18 नभेम्बर 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां होनजायो। दिनै मोजाङैनो हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। जायखि खामानि मावा मानो एबा खामानियाव आखाइ होआ मानो जेरावबो जाफुंसारगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयै मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। गोबां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अननाय मोनगोन। गोसोफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। अदेबानि खरसाया बांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो अदेबानि गोब्राब जागोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर खोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। गोदान बिबान मोननायनि खाबु जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन मोननो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। सोरजोंबा जोबोर बाख्नायजागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोदान थांखि लानो रोंगोन एबा मावफुंनोबो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव
गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मोनजायो। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। सोरजोंबा बाख्नायजागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव आलासि फैगोन। देहाया मोजाङै थागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों गोरोबनो रोंगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। गोदान खामानिखौ दिनै जागायजेननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफोराबो फरायनायाव गोसो दुंखांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। माखौबा साननानै गोसोनि जिंगाया बांगोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि बोलोआबो लोरबां जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।